इउपिपिएल दोलोनि हानजा सुरनायाव बाहागो लादों सासे जर'खा सुबुं। बे हानजा सुरनायाव बाहागो लानाय गोबां रायजो राजाफोरनि सिगां ओंखारफादों सासे देहायारि नोरजिया सुबुं। थारैनो नैबे भिडिअनि गेजेराव थानाय सुबुंखौ नोजोर हो। बिथाङा देहायारि नोरजिया हालोदनि गेजेरजोंबो बाहागो लादों इउपिपिएलनि हानजा सुरनायाव। बिथोराव गोजोनखौ हास्थायनानै बिथाङा गावनि देहायारि जेंनाखौ नेवसिगारनानैबो बे हानजा सुरनायाव बाहागो लादों। थाबायनो उसुबिदाजों गंसे व्हीलचेयारनि हेफाजाबाव बिथाङा गोबां रायजो राजाफोरनि सिगां आवगायफादों। दिनै बाक्सा जिल्लानि मसलपुर इउपिपिएल दोलोआ बिसायख'थि आय'गनि बियाब दाफामनाय थांखिखौ गोजोननाय फोरमायनानै हानजा सुरनाय समाव बेबायदि थासारिखौ नुनो मोन्दों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE नीट CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सुलाद लानो हागोन।